हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबावबाय नोंथांमोननि थाखाय गोदान साख्रिनि आपडेट लाना फैदों बेनो जाबाय वाक इन इन्टारभिउ जागोन दा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव नोंथांमोना थांनानै गुवाहाटीआव इन्टारभिउ होनो हागोन दा जायफ्रा एलिजिबिलिटि क्राइटेरिया गोरोबो अब्ला थांनानै नोंथांमोना इन्टारभिउ होनो हागोन आरो बिनिफ्राय सोर्सनिफ्राय मिथिनाय जादों लोगोफोर बेनो जाबाय आसाम पुलिसाव 4000 कामान्ड' पस्ट ओंखारगोन होननानै मोनसे डिपार्टमेन्टआवहाय 800 पस्ट थागोन दा मोनबा जागोन नालाय दा गासै 4000 ओंखारगोन नोंथांमोना हौवाफोर हिनजावफोर बयबो बाहागो लानो हागोन एबा एप्लाइ खालामनो हागोन नाथाय अफिसियेलि जेबो आपडेट गैथ'वा लोगोफोर दायो मोनसे सोर्सनिफ्राय मिथिनाय बादिब्ला 4000 पस्टआ ओंखारगोन थ' बेखायनो रेडि जाना थानाया गोनां जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन फैगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो मिन्थिगोन बिनिफ्राय नैबे जाबाय सर्ट नटिफिकेसन दा बिनि फुल अफिसियेल नटिफिकेसना 28 अक्ट'बराव ओंखारगोन एबा गाबोन ओंखारगोन नोंथांमोना मोनगोन आरो बोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौबो मोनगोन दा जाबाय वाक इन इन्टारभिउसो जागोन बे लोगोफोर नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै बाय'डाटा एबा नोंथांमोना डकुमेन्ट साबमिट खालामनानै इन्टारभिउ होनो हागोन दा बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामला जोङो मोनसे सर्ट नटिफिकेसन नायग्रोनोसै जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन चेनेलाव साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेबायदि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दा बे जाबाय लोगोफोर वाक इन इन्टारभिउनि सर्ट नटिफिकेसन दा टाइमा 10:30 निफ्राय 4 PM सिम जागोन नोंथांमोना गुवाहाटीआव एबा खानापारायाव थांनानै इन्टारभिउ होनांगोन केम्पासआव एग्रिकालचार डिपार्टमेन्टनियाव दा बिनिफ्राय पस्टआ थागोन लोगोफोर बेनो जाबाय प्रग्राम अफिसार 35 दङ भेकेन्सिया एकाउन्ट्स अफिसार 33 दङ बेनिफ्राय मिडिया एक्सपार्ट 35 दङ दा बेयाव लोगोफोर नोंथांमोना स्किल पेखौ नायना लादो रेन्जआव होनाय जादों आरो बेयाव डेटआ जाबाय 8/15/22 नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दङ बिनिफ्राय बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ बेखौ फुल अफिसियेल नटिफिकेसनावसो थागोन होनना बुंदों बेखायनो नोंथांमोना नेथ'दो थ' आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय दा लोगोफोर नोंथांमोना थांनानै जायफ्रा एलिजिबिलिटि क्राइटेरिया गोरोबो अब्ला नोंथांमोना इन्टारभिउ हैनो हागोन वाक इन इन्टारभिउखौ दा लोगोफोर बिनिफ्राय सिगांनि एप्लाइ जानाय एग्रिकालचारनि एग्जामा माब्ला जागोन बिनि सायाव जेबो आपडेट गैया अफिसियेलि दा आसा खालामो डिसेम्बराव जानायनि चान्स दाव लादों दा नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामदों रेडि जादों एग्जामनि थाखाय डिसेम्बराव जानायनि चान्स दङ आरो लोगोसे नेगेटिभ मार्किंबो दङ आरो एग्जामा अफलाइन एग्जाम जागोन लोगोफोर एग्रिकालचारनिया थ' लोगोफोर बेनोसोमोन आपडेटआ दा गाबोन फुल अफिसियेल नटिफिकेसन मोनोब्ला नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव गासैबो डिटेल्सखौ मोनगोन सोर एप्लाइ खालामनो हायो एबा इन्टारभिउ होनो हायो